बायदिसिना बाथ्रा बानसावलाबायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड बियाखै बिफ्लादोंसो बायदिसिना खालामदों। दा दिनै रायजोफोर दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय जे थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकारखौनो जों बयबो बर' हारिया लामा नायदों। बे सरकारा बोरै फैखो गोबां मानसि थैनानै बिटिसि एकर्डआ जादों आरो बे एकर्डखौ लानानै बे एरेन्जमेन्टखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा गोबां लामा नायदोंमोन जोंहा माबा नङा माबा जौगानाया फैगोन, जोंनि गोरिब गुन्द्राफ्राबो माबा नङा माबा मोनगोन, गोबां लामा नायदोंमोन। नाथाय बिथांमोना 17 बोसोराव जोंनि हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो हायाखिसै। बिनि हेंथायै बिथांमोना मा खालामदों दायो? आलादा रायजोखौ नाङा। हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों आलादा रायजोखौ नाङा, आलादा रायजोआ जाया, 110 खोन्दो आलादा रायजोआ जाया। आं थाजासिम बिपिएफ थाजासिम आलादा रायजोखौ आं जानो होआ, आलादा रायजोआ जाया होननानै बिथाङा दिनै जेरावबो आसामाव थांनानै बुंथिगासिनो दङ। बायदिसिना बाथ्रा बानसावलाबायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड बियाखै बिफ्लादोंसो बायदिसिना खालामदों। दा दिनै रायजोफोर दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय जे थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकारखौनो जों बयबो बर' हारिया लामा नायदों। बे सरकारा बोरै फैखो गोबां मानसि थैनानै बिटिसि एकर्डआ जादों आरो बे एकर्डखौ लानानै बे एरेन्जमेन्टखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा गोबां लामा नायदोंमोन जोंहा माबा नङा माबा जौगानाया फैगोन, जोंनि गोरिब गुन्द्राफ्राबो माबा नङा माबा मोनगोन, गोबां लामा नायदोंमोन। नाथाय बिथांमोना 17 बोसोराव जोंनि हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो हायाखिसै। बिनि हेंथायै बिथांमोना मा खालामदों दायो? आलादा रायजोखौ नाङा। हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों आलादा रायजोखौ नाङा, आलादा रायजोआ जाया, 110 खोन्दो आलादा रायजोआ जाया। आं थाजासिम बिपिएफ थाजासिम आलादा रायजोखौ आं जानो होआ, आलादा रायजोआ जाया होननानै बिथाङा दिनै जेरावबो आसामाव थांनानै बुंथिगासिनो दङ।